नोंखौ मानो फोथायनो आं मानो फोथायनो नोंहा मा प्रुफ दङ नोंहा मा प्रुफ दङ आंहा आइनि फारसे फोथायनाय दङ आइया आंखौ माने जोंफोरखौ मानो एसेबां बोसोरसिम मानो बाथ्राफोरखौ सिखोमाना लाखिनो मानो बे बाथ्राखौ सिखोमाना लाखिगौमोन जुदि आंनि आफाया गुबुनबो जागौमोन आइयाथ' सिखोमानाय नङामोन खिथागौमोन मानो खिथायाखैमोन आरो नों दिनैसो मानो नुजाफैदों जुदि बे बाथ्राया थारानो नोंनि फिसाज्लाया जुदि आंनि बिफा जों जुदि आदा रनिजों आंजों जुदि सासे बिफानिनो फिसा नङा होनबा नों बे बाथ्राखौ मानो खिथायाखैमोन एसेबां बोसोरनि उनाव मानो दिनैसो खोन्थाफैदों आगोल मानो खिथायाखैमोन नों बायदि मानसिफोरखौ आं मिन्थिगौ आरो सिनायबो नों सासे बेरुपिया फैसानि लपिया नों आंनि न'खरनि आइनि जोंफोरनि गासैबो धोन सम्पतिखौ नुनानै बेबायदि बुंफैदों नोङो मा बेबायदिसो बुंबाय नोङो आंनि फिसाज्लाया थैलांबाय आरो आंनि फिसाज्लानि बागै बेबायदिसो बुंदों नों आंनि फिसाज्लाखौ गावनि बिफा नङा होनना बुंदों सम्पतिनि लब औ नों बायदि मानसिखौ मिन्थिगौ आं नोंसोर मा जातनि मानसि जों जेब्ला उन्दैदोंमोन बै समावनो आंनि आफाया आइखौ गारनानै थांदोंमोन आरो आइयासो जोंफोरखौ फेदेरदों फोलावदों नों दा लामा ससेयाव गेजेराव फैनानै बुंब्ला जागोन नामा नोंनि फिसाज्लाया आंनि बिफा होननानै नोंनि बिमानाव सों नोंनि बिमाया थार खोथाखौनो खिथागोन नोंनो आं मिन्थिगौ जोंफोरनि बिमाया जोंफोरखौ माब्लाबाबो फोथाय खेबस' खालायनो हाया आरो जुदि बेफोरबायदि मायबा खोथा थागौमोन आइया जोंफोरनो थार खोथाखौनो खोन्थागौमोन बेफोरबायदि जोंफोरखौ खोमसियाव लाखिनाय नङामोन नोंखौ सिनायै मानसि मैया दाखालिनि मानसि फैनानै नों बेफोरखौ बुंब्ला आं फोथायगोन नामा आंल' नङा आंनि आदायाबो फोथाया प्रुफ होगोन आं प्रुफ मा प्रुफ दङ नोंनाव नेनानैल' था साननैसो नों सोरनि फिसा नुनो मोनगोन आबौ नों मालायनि बिफाखौनो गावनि बिफा होननानै बुंनो दुखु मोना नामा लाजिनाय मोनाखै सिरथा आरो नोंनि फंसे बाथ्रा खोनासंला आङो मोजाङै बुंदों दहाय बुंदों आरो दाबो बुंदों आंनि न'निफ्राय मोजां ओंखारलां आबौ बारहुंखा नों मानो बुजियाखै खोथाखौ आं मानो थगायनो नोंखौ आं मानो नंखाय बुंनो आबौ आंसो नोंनि असे थैनि सोमोन्दो गोनां आंसो नोंनि असे बिबौ थगायाखै आं आबौ बे बोराय बैसोआव आं थगायनानै मा मोनो आबौ बारहुंखा नोंनो गावनो सानना नायनाय नों जुदि आंनि असे बिबौ नोंनि फिसाज्लाया जुदि आंनि असे बिफामोन होमब्ला आं एसेबां सेंग्रा गिदिर जाबाय एसेबां बोसोर जाबाय आगोल होमबा आंजों मानो नुजाफैयाखैमोन बाथ्राखौ मानो खिथाफैयाखैमोन बोसोर बारलांबाय हरखाब दिनैसो बुंदों बे इम्पसिबल माब्लाबाबो जानो हाया आरो आं फोथाया नाउ गेट लस्ट गेट आउट फ्रम माय हाउस नङाब्ला पुलिस लिंहरगोन आं पुलिस आंखौ पुलिसनि दम होग्रा नोङो बिबुखौनो नायबाय था साननैसोनि गेजेरावनो आं प्रुफ लाना फैगासिनो उनावसो फस्थायगोन नोङो आइदै आखायावसो बुना लाबाय दै आइदै आखायावसो बुना लाबायलै फाग्लानो हैदसाला आइदै आखायाबो थिफुजोबसिगोन आंना साजोब्बाय थिफुबायानो थैसो गसिगोन नामा आसिफोरासो थैबा सेसलै फाग्लानो आसियावसो दिना लाफ्लांदों आंबो ओइ बाबु नामखौनो बावगारलायबायलै आङो बाबु नोंनिखौ दादै आंना ना मुङा रनि नैलै दादै हाइथ्रिजों आसिखौनो देना लाफ्लांबाय फाग्लानो देनासो लाफ्लांबाय बांद्राय साबाय नामा औ दादै बांसिन सादोंमोन बाब्रै खर' सर' हमजोबदोंमोन एसे सागाबाय र' दादै मायबाफोर फोननोसो मोननायबा हामगौमोन नामा ना खाथेना लानायासो हामगोन थै गदों नामा थै गवाखैलै दादै माबोरैबा देफ्लांना लादों थै गवाखैबा माबा जेबो फोननाङा दे खाथिना लानाङा गावनो हामगोन बियो एसे हुब्लेना ला औ दादै एसे हुब्लेदों र' सागादों नै बाबु नै रुटि गोरानखौनो गांसे जादो नोम्मादैया हरदोंमोनलै नै रुटि गोरान गोजा सबजि बायनोबो मैगं बायनोबो फैसायानो थोस्लाबासै बे रुटि गोजाखौनो नोम्मादैया बानायनानै हरबाय सिनि दङ एसे नो जा गांसे दादै नों जा नोंना खम जागोन माथो खस्थ'नो उखैनाय मोनफिनगोन उनाव जाया खोमा दे दादै है बाबु जेबो नङा नै गांथाम हरखादों नोम्मादैया नै गांसे जा
ना सबजि गैखाया जाया नङा सबजि गैयाबाबो जायो र' औ नो होमबालाय जानो नो सिनि दङ एसे बेजोंनो लागायनानै जा आङो माब्लाबा बेबायदिनो जायो सिनि आरो न'आवनो बेरेमोदै दङ एसे बेखौनो लाबोनानै जायो आं माब्लाबा सानफ्रोमबो आरो गोरिब मानसि सबजि लाबोनोबो सबजि बायनोबो फैसा थायाना बे सिनिजोंनो एसे बेरेमोदैजोंनो एसे गेजेर बेबायदिनो जायो नो जा गोथाव दे गोथाव नोम्मादैया रुटिखौ मोजां संखायो गुरैनो नो जा दे होमबालाय दादै गांसे जानोसै दे थेंक इउ दे दादै नो ला नो साला मुर्ख गथ' साला जागारनाय गथ' थार बाथ्राखौ बुंनायनि उनावबो एसेबां खोथा बुंनायनि उनावबो बाब्रे फोथायालै बियो मा जातनि गथ'लै बेलाय बाल साला खावलायफोराव थालागासिनो लुगैदोंमोनलै साला आंखौसो गेट आउट होननानै बाब्रे होसोहरदोंलै बाल गथ' फिसौला नङाबा नोंखौ सिनायाखैलै आंखौ साला आंनि फिसाज्लाया बेसे खस्थ' जानानै साला थैनांगौ जादों आरो बे बिफाखौसो बिफा नङा होननानै बुंबावदों बे साला रादायखौसो बिफा होननानै सानदों बे साला रितुखौसो बाब्रे बिमानि बाथ्रा फंसे खोनासंनो गोसो गैया साला रादायखौनो खाना लाबोगोन आं माबोरैबा आङो फोथायहोनो हाबा बे गथ'खौ साला फंसे बाथ्रा खोनासङाखै बियो दा फोथायहोनो थाखाय आंनाव बेलेग गुबुन प्रुफ गैया नाथाय प्रुफआ डेन्जारैनो दङ बे साला रादाय नङाबा बे रनियाबो अबाव खारखौ साननैसो नेबावथार थैखौ DNA टेस्ट खालायनानै देखायनानै प्रुफ होगोन आं जे बिनि बिफाया बिफा नङा आंनि फिसाज्लायासो बिनि बिफा साला मालायनि बिफाखौ साला दुगामारा जानानै गावनि बिफा सानना लादों बियो हारामि गथ'आ बुंबाबो फोथाया मा बुंनानै थांमारखौ बे मानसिया थारखौसो बुंदों नामा बियो बे मानसि बुंनाया थारमार नामा जोंफोर आदा रनिजों आंजों सासे बिफानि नङा नामा जों असे बिदा फंबाय नङा नामा आया मा जोंफोरखौ एसेबां बोसोर नंखाय बुंनानै दोनदोंमोन नामा आया सिखोमानानै लाखिदोंमोन बेफोर खोथाखौ थारमार नामा आंनि बाबाया बे मानसिनि फिसाज्लायासो आंनि बिफा नामा बे मानसिया बुंदों आदा रनिया हौवा गिबिनि फिसाज्ला आरो आं हौवा सेकेन्डनि फिसाज्ला होननानै थारैनो बेफोर नंजोबगौ नामा खोथाफोरा नङा बेबायदि जानो हाया आया मानो सिखोमानानै लाखिनो जोंफोरखौलाय आरो एसेबां बोसोर बेबायदि सिखोमाना लाखिनो हायो नामा जों मायबा नङा मायबा मोनसे मोनथिगौमोन सोरबा गुबुननिफ्रायबाबो मोनथिगौमोन जुदि जोंफोरनि बाबाया गुबुन जागौमोन एसेबां गिदिर खोथाखौलाय सोरबा सिखोमानानै लाखिनो हायो नामा एसेबां बोसोर नङा बे थारजानो हाया बे मानसिया नंखाय बुंदों आरो आगोल बे मानसिखौ नुफेराखैमोनानो नङा बे मानसिया थगायदों बे थगायसुला आरो जानो हागौ बे मानसिखौ जुगामियासो एंगारहरदों मानोना जुगामिजों अलरेडि बेबायदि केस जाखाबाय आदायाबो गोमानानै दङ आरो डाइरेक्ट बे कारेक्ट समावनो बे मानसिया फैलायबाय बिसोर गासिबो मोनसेसो खोमा गासिबो बिसोरो लिंक गोनांसो खोमा जुगामि आरो जुगाबि बिमाया बेसेबा गाज्रिखा बिसोरनि लिंक गोनां मानसिसो खोमा बिसोरो जोंफोरनि न'खरखौ सेफायनो थाखाय बेबायदि खालायदों औ बे बोरायाबो जुगामिमोनजोंसो लोगो खोमा बियो न'खर सेफायनो होननानै धोन सम्पतिनि लबाव जोंफोरनि न'आव बेबायदि जानला माला बाथ्राखौ लागायनो फैदों आरो आदाखौबो गैया होननानै मिथिगौ बिसोर सानदों जोंफोरखौ नाख्रेबनो हागोन होननानै बेनिखायनो बेबायदि खालायनो फैदों बिसोरो आं फोथाया थेवबो मानोबा बे बाथ्राखौ मोनथिनानै आंनि गोसोआ उसुखुथु मोनगासिनो आइखौ फन खालायनो नै हाबिला नैबे दख'नाखौ ला दख'नाया मोजांथार माथो औ जानो गोनां बाजै बे दख'नाया नोंनिनो आंनि माब्ला बायनायाथ' आदाया माब्लाबानो बायना दोन्दोंमोन नोंनो होनो थाखाय हाबानि थाखाय माब्लाबानो बायना दोननाय औ थांनाय बारावनो मालाय आदाया बेखौनो सिलेक्ट खालामनानै लाना फैदोंमोन हाथाइनिफ्राय जोंफोरखौबो बायनो होआखै गावनो बायना लाबोदोंमोन नाथाय माबा माबि प्रब्लेमनि थाखाय साननायफोरानो जायासैना नोंसा आदाया आंखौ अनसै न' औ अनाबा नो मोजाङै दोन बेखौ कर्ट मेरेज खालि गानलांबानो जाबाय
बेखौ गाननांगौ। औ आदाया नोंनो होनो थिनदों। बेखौनो गानजानो लुबैदों खोमा बियो। बेखौनो गानना थांबानो जाबाय गड मेरिज खालि। जागोन दे। नों थांगोन ना थाङा? नोंबो थांगोन ना जोंफोरजों? औ थांगोन। गासिबो थांखागोन। आरो मायबा मायबि दंबावो र'। आदाया बायना दोनखानाय दंमोन। साफा मोजांनो खैना बायदि देलायबानो जाबाय बाजै। आं देलायहोगोन दे ना? नों देलायहोना? देलायसोनबो लाजिसोयो आङो। दे जागोन दे। ओरैनो मायबा मोनसे देलायहोबानो जाबाय। मालाथो नांगौखाय? मालाय हाबायाव देलायखायो दाना। मेकआप फोनखायो। नोंखौबो खैना बायदि हाबायाव मेकआप फोनजोबगोनसो। दा थेवबो गड मेरिज खालि बिदि फोनना दोननाय ओरैनो सिम्पोल देलायहोगोन। नंगौ। जागोन दे।